जै बर' हारिनि लोगोफोर गुड इभिनिं गासैनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायना लानाय जाहैबाय ओमफ्राय भिडिअखौ नोंसोर जोबजासिम लांबानो जाबाय जायफोरानोखि इउटुबार जायफोरानोखि फेसबुकआव जेनेबा कभारफोर फटकफोर होनानै एडिटिं खालामनो लुगैयो नालाय जेनेबा थाम्बनेल फटक एडिटिं खालामनो लुगैयो जायफोरानोखि ओमफ्राय फेसबुकआव कभार फटक होनो लुगैयो नोंसोर बेफोर फटकखौ माने मोजां एडिटिं खालामनो लुगैयोबा नोंसोर माने बे गावनि बे बेकग्राउन्डखौ माबोरै काटिं खालामनानै नोंसोर माने थाम्बनेल फटक बनायनाय बेखौ नोंसोर खोन्थागोन माने नोंसोरो जेबो बे पिक्सारफोराव नोंसोर दांखुलि खालामबाय थानो गैया नोंसोरो डाइरेक्ट बेखौ नोंसोर अनलाइननि जुगिदे नोंसोर बे गावनि बेकग्राउन्ड फटकखौ मोनसे दानख'नानै गारनो हागोन आरो ना नोंसोरनो खोन्थिनो हागोन आं माबोरैहाय बेखौ नोंसोर दानख'नो हागोन गावनि फटकखौ नोंसोरो बे आं जेनेबा दा नैबे बेकग्राउन्ड फैबाय थायो नालाय बेफोरो जेनेबा बेफोरखौ दानख'नो हागोन आरो खेबसेयावनो आं नोंसोरखौ बे आंनि मबाइल स्क्रिनाव देखायना होगोन नोंसोरो बेखौ नोंसोर थांनानै नायना लानानै नोंसोर बेबायदि खालामबानो जाबाय नैबे जाहैबाय आंनि मबाइल स्क्रिन बेनि उनाव नोंसोरो थांनानै गुगोलाव थां आरो ना गुगोलखौ अपेन खालामदो बेयाव लिरनानै हो नोंसोरो बेकग्राउन्ड रिमुभार फार्स्ट फायदो बेयाव थुनानै होबानो जाबाय बिनि उनाव नोंसोरो बेयाव देरफैगोन आरो ना बे बेकग्राउन्ड रिमुभार ओमफ्राय बे फार्स्टआवनो होनदों फ्रि बेकग्राउन्ड रिमुभार बेयाव थुनानै होबानो जाबाय बिनि उनाव बिदि अपसन फैखागोन नै ओमफ्राय बेवहा आपल'ड इमेज थिनदो बेयाव नोंसोरनि फट'खौ होबानो जाबाय आरो बेयाव गासिबो फट'फोरा फैगोन नोंसोरनि ओमफ्राय नोंसोर माखौ दानख'नो गोसो बेखौ दानख'नो हागोन आरो नोंसोर जेनेबा आं बिनिफ्राय मोनसे फट' लानोसै बेखौनो लाबाय आं बेयाव आपल'ड होननाय लोगो बेयाव आपल'ड जाखागोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिदि फैगोन फट'आ दसे सम लागोन आरो ना फट'खौ आं खिन्थु बेकग्राउन्ड रिमुभ खालामदों नालाय अनलाइनावहा नै ओमफ्राय बे सिंथिंनि उनथिंनि बेकग्राउन्डआ गथाय रिमुभ जाबाय आरो ना नोंसोरनि फट'फोरखौ नोंसोरो माने बेखौ थाम्बनेलफ्राव एडिटिं खालामनो हासिगोन आरो बेखौ नोंसोर डाउनल'ड खालामनोबा बे डाउनल'डनि अपसन दं नोंसोर बेयाव थुनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेयाव फार्स्ट अपसनखौ थुबानो जाबाय प्रिभिउ रेजलिउसन फ्रि बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो बे सेभ जासिगोन आरो ना ओमफ्राय बेखौ बेक खालामनोसै आं र' आरो नोंसोरो बेयावनो आरोबाव बेलेग फट'फोरखौ रिमुभ खालामनो गोसोबा नोंसोर बे आपल'ड इमेजाव थुनानै मा जाबाय बेयावनो आरो नोंसोरनि फट'आ माने रिमुभ जागोन आरो जेब्लानोखि नोंसोर थाम्बनेल एडिट खालामोना बे पिक्सेल एबावहा बेयाव नोंसोरो माने जेब्लानोखि नोंसोरनि फट'खौ होगोन बेवहा जेनेबा फट'खौ लानोसै आं बिनिफ्राय नैबे फट'खौ लानोसै आरो ना ओमफ्राय नैबे फट'खौ होनाय लोगो लोगो बिदि जाना फैगोन आरो ना जे बेयाव थाम्बनेलखौ बोरै एडिटिं खालामनो हागोन नोंसोर बे साइडथिंबो माने बायदिसिना लिरना होनो हासिगोन आरो जेनेबा नैबिदि जाना फैगोन आरो ना नोंसोरनि खिथुनि बेकग्राउन्डआ माने गोमाजोबना थागोन आरो लोगोफोर बेसेनोसैमोन लोगोफोर भिडिअफोरा नोंथांमोना बेबायदि खालामनानै नोंसोरो गावनि फट'खौ एडिटिं खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंसोरो थाम्बनेलखौ फट'खौ मोजाङै बनायनो हागोन आरो नोंसोर थाम्बनेलखौ मा बुस्थु नोंसोर बुजियाबा आंनि भिडिअफोरखौ नायना लाबानो जाबाय नोंसोरनो फार्स्टआवनो भिडिअ बनायना होखादों आरो लोगोफोर